लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? ayo नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेल नुनानै मिथिखाबाय बुजिखायो नङा होमबा मानि सोमोन्दै रायलायगोन स' गाइस दिनै फिन खेबसेबाव मोनसे गोदान मार्केटाव भाइरेल भिडिअ फैलायबाय स' गाइस दिनै भिडिअ आं जेबो बुंनाय नङा मानो होनबा बे भाइरेल भिडिअखौ खिथानो थाखायल'सो बे भिडिअखौ बानायनाय जादों स' गाइस नोंथांमोना फार्स्टआवनो बे भाइरेल भिडिअखौ नायदो आं बिलाइखौसो सिबदों ओमफ्राय सोबाखैना ngon नोंबो सोबो हाथायानो गबोजोबसिगोन ayo लै आं रोंलालै गिदिरलै मा ayo लै आं गाइस दायो मा बुंनो नङा होमबा नोंथांमोनाथ' नुजोबखाबायना मा खालामदों बिसोर मा खालामाखै जरा रुम सिङाव ओमफ्राय सेंग्राया बेहाबो बिनि पार्टनार बेहाबो बिनि पार्टनार आयौ खुदुमलायगासिनो मा स'बा बेफोरो पाप सिंगेल मानसिखौ बिराद जलायजोब्बायलै बिसोर मिथिबायना जोंफोरबायदि सिंगेल मानसिखौ सेस खालामजोब्बाय बिसोरो झूठ बोलो बार झूठ बोलो जों एकदम दायो बे भिडिअखौ नुनानै मानसिखौनो जों सिं खामगासिनो जोंनाबो थानायमोनबा जोंबो खामगौमोन जोंबो भाइरेल जागौमोन नङा होमबा नाथाय मा बुंनो जोंना खाफालानो एकदम बेकार खाफालाना फैदों स' गाइस आं बारा जेबो बुंबाय थाला नोंथांमोनाथ' नुजोबखाबायनो बुजिखासिनो नङा होमबा स' गाइस आं दिनै भिडिअखौ फोजोबबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालाम लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम नोंथांमोना नायनाल'सो थाङोलै साबस्क्राइब खालामथारा एसेसो खालामनांदो नङा होमबा स' गाइस आं दिनै भिडिअखौ फोजोबबाय टाटा बाय गुड नाइट